So guys मोन दायो एसे न'निफ्राय ओंखारबाय बाजैमोननि न'निफ्राय ओमफ्राय दा मोनसे आगमारा दिनै हाथाय दङ बे हाथायाव थांगोन आरोना दा जोङो थांगासिनो दङ बाजै हागिन ओमफ्राय नैयाव राजा दङ नों मा जागोनलै हाथायाव लादु जाला मानो जानांगोन नै जोंना बाबुआ मा नामलाय नोंना इब्रियन इब्रियन दा गेदेर दंबावोमोन बेहा बबेथिंबा गेलेनानै गैया जों बाजार गिदिंनो होननानै नै फैबाय जों गासै जों साब्रै औ नायनोसै नोंथांमोन एसे नायलांबाय थाबानो जाबाय दा नोंथांमोननो जिखिनि हायो एसे एक्सप्लर खालामनानै देखायगोन दा गोबाव समनिफ्राय फैनाय हिसाबै दा नोंथांमोननोबो देखायनांगोन दा जोंल' नायनानै मा जानो लोगोफोर दा नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांनोसै माबायदियै नोंथांमोना इन्ट्रेस्टिं दङब्ला लोगोसेयै आंजों नायफाबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं गोबां नुदों आरोना बिथिं माने गय बागान बांसिन नुदों सिगां बोसोरहालागै फैनाय टाइमाव माने गैयानोमोन आरोना एकदम गाहाय गायहांनायसोमोन खायसेबा खायसेनियावबा दंमोन ओमफ्राय खायसेनियावबा गैयामोन आरोखि गासिमोन थाबायगासिनो ओइ माखौ नागिरदों नोंलाय फै नै सासेयाव खारबोदों थाब फै खारबोदों ओइ नै सासेयाबो गाइसमोन ओमफ्राय जेकेट लाखाबाय गोजांगोन गोजांनाय मोनो एसे माने पाहार एरिया हिसाबै माने जों गोदान मानसि हिसाबै माने बांसिनसो गोजांनाय मोनो ना मायो बेखौ मिथिया स' ओंखायनो रेडि आरो फारसेनिफ्रायनो बैग्रियानो माथो दासो गोरलै नैयाव दं बैग्रि बिफां बिराद बैग्रि बिफां दं बिथिं ओमफ्राय स' लोगोफोर थांगासिनो दङ ओमफ्राय दा आदा गैया आरो आदा थानायब्ला साबसिन जागौमोन ओमफ्राय दा आदाया माने बाहेरावसो दङ ओइ बाबाया नोंसिना बाबाया बहा दं बाबाया दखानाव नङा बाजाराव गैया दां माथो नों थाखो बेसे मोनखोमोनलाय थाखो बेसे थाखोसे मोजां फराय दै बाबु नोंथ' खनसे दंफां गाखोनानै माबादों होनदों बहामोन बारा दंफां गाखोनाङा दे बारा आरो बांद्राय गोजानाव गेलेनाङा दे नै नोंखौ नुगासिनो दङ हेल' गाइस हेल' आदा आब'मोन होनलाय देलाय खनसे होनलाय आदा आब'मोना माबोरै दङ खबरफोरा आदसा जोङो ओरै थबस्र' बारस'बाय लोगोफोर नै गासिमोन दा बाजार बेरायनो फैदों जों बाजार ओरैबो दङ ओरैबो दङ
Tuh. Nah, biting jि दखान गस्ला जि जोम longpen này đều hay mà lùng bên đây này rồi lùng bên năng lại qua rồi longpen online nơi जोंहा बाजाराव गस्ला लंपेन्ट लाबाय दा बाजैनि अननायावसो आरो दा जा बाजैया माने जोंनो अननानै होबाय नों बादोंना बायाखै Manda नोंबो लाबाय दा ne बाबुरा जा আমার কোম্পানির ফলের উপরে যে কোনো মালের দাম দিয়েছে মাত্র 20 টাকা 20 টাকার বিনিময়ে আপনাদেরকে বহুত ভাল ভাল মাল লয়ে যাওয়া পারিব হয় बिदिलाय नै आंना फिसालाया माखौ बिदो बेखौसो नांगौ ए नैखौ बिदोंमोन आरो दाम बारा बेहा So guys, दायो माने ओंखारबोबाय बाजारनिफ्राय ओरैनो जास्ट माने बेरायबाय आरोना लोगोफोर दा नोंथांमोननोबो दिन्थिबाय थायोब्ला माने एसे बरिंबो मोनो नायनो ओंखायनो दा ओंखारबोबाय लोगोफोर डन बक्स स्कुल मालिबिटा ओमफ्राय गाइस माने लोगोफोर दा थाबायगासिनो आरोखि बेरायदों नालाय ओमफ्राय ओरैबायदि लामाफ्रा हाद्रि मोनजाजोब्बाय आरो दा नै गन्थङा एसे माथेजोब्बायसो खानाया दा ओमफ्राय दा मा जागोन फाथो बेजे अरजाया लोगोफोर बेफोर मा होनगोन दा साइडआव थाखायो